खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बेंकनिफ्राय रां बख'नाय समाव सांग्रां जा बेंकआव नोंथाङा गोबां रां बख'दों माने साननानै ला नोंथांखौ सिखावफोरा नोजोर होगासिनो दङ मानोना खोथायाव बुंनाय दङ गिगौ माने गगौ जुदि नोंथाङा गियोब्ला सांग्रां जागोन आरो सांग्रां जानायजोंनो नोंथाङा रैखा मोननो हागोन आसामनि धलगावआव सासे बैसो जानाय सुबुङा खावजादों नोगोद 60,000 रां आसाम माला बिथांखिनि गेजेरजों लामा बानायनायाव हा न' बां गय बिफां बायदि सिफाय जानायनि मुङाव सोरखारनिफ्राय मोननाय रांखौ बेंकनिफ्राय बख'नो थांदोंमोन बैसो जानाय सुबुङा जेराव बिथाङा हाथाइनिफ्राय माबा मुवा बेसाद बायनानै लाबोनो थाखाय बिथाङा गावनो न'निफ्राय 10,000 रां लांखादोंमोन आरो बेंकनिफ्राय 50,000 रां बख'दोंमोन गासै बिथांनाव 60,000 रां दंमोन बैसो जानाय सुबुङा बेंकनिफ्राय 50,000 रां बख'नायखौ सिखावफोरा थाल होखानानै बैसो जानाय सुबुंनि उन फैदोंमोन सिखावफोरा आरो जेब्ला बिथाङा माबा जानो थाखाय गलायाव हाबदोंमोन बे समावनो सिखावफोराबो गलायाव हाबफानानै सासे सिखावआ बैसो जानाय सुबुंनि नोजोरखौ गुबुन मोनसे जायगाथिं मुखुब खालामनानै होनो थाखाय सोलो बाहायदोंमोन आरो बे समावनो गुबुन सासे सिखावआ रां थानाय बेगखौ लानानै थांदों बेफोर गासै जाथाया सीसीटीवीआव सेबखांजादों रां खावनाय जाथायखौ लानानै पुलिस थानायावबो एफआइआर होनाय जाबाय होननानै मिथिहोदों डुरान्ड कापखौ लानानै बिटिआरआव रंजाखांदों फैगौ 5 आगस्टनिफ्राय जागोन डुरान्ड कापआ बेनि थाखाय ट्रफि दिन्थिफुंनाया मैया जानानै थांबाय क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव ट्रफि दिन्थिफुंनाया जानानै थांबाय अल इन्डिया फुटबल फेडारेशननि आफादगिरि कल्याण चौबेजों लोगोसे बिटिसिनि सिएम प्रमद बर' मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म नन्दिता गार्लसा आरो इएम दावबायसा बर' बिथांमोनजों लोगोसे इन्डियान आर्मिनि गोजौ थाखोनि बिबानगिरिफोराबो बाहागो लादों आरो 132थि डुरान्ड काप जागोना बड'लेण्डनि जारिमिनारि जागोन होननानै बुंथियो अल इन्डिया फुटबल फेडारेशननि आफादगिरि कल्याण चौबे बिथाङा मानोना बेनि गेजेरजों लाइमोनफोरा गाव गावनि जिउ खुंनायनि राहाखौ मोननो हागोन होननानै फोरमायथिदों लोगोसे इन्डियान आर्मिया गुबुन खैफोद आफोदफोराव जेरैबायदि गावनि बिबानखौ मावफुङो थिग बेबायदिनो आसाम आरो क'क्राझारखौ गोनांथि होनानै फुटबलखौबो डुरान्ड कापनि गेजेरजों मदद होदों बेनि थाखाय इन्डियान आर्मिनिसिम साबायखर बावहरदों बिथाङा प्रमद बर' बिथाङाबो गोजोननायखौ फोरमायथिदों आरो गासै सा सानजा भारतजों लोगोसे आसाम आरो बड'लेण्डआबो भारतनि गेलेनायनि मेपआव लिरजासिगोन होननानै फोरमायथिदों बिथाङा लोगोसे जोंनि लाइमोनफोराबो इन्टारनेशनेल लेभेलाव गेलेनो खाबु मोनगोन जोंनि लाइमोनफोरा गेलेनायनि गेजेरजोंनो जाहाथे ओनसोलखौ बुहुमाव सिनायथि होयो बिनि थाखायबो बुंथियो प्रमद बर'आ लोगोसे डुरान्ड कापनि उनाव आइएसपिएल जाबावगोन होननानैबो बुंथियो आरो सेप्तेम्बर दानाव फिफा आरो इन्डियान फुटबल फेडारेशनजों सावरायनानै 100 लाइमोनफोरखौ फुटबलाव ट्रेनिं होनो थाखाय राहा खालामनानै होगोन होननानैबो बुंथियो प्रमद बर'आ आरो बे बोसोरावनो बिटिसिनि 40 बियाबावनो मोनफायै स्टेडियाम लुफुंगोन लोगोसे डिस्ट्रिक्ट लेभेलनि टुर्नामेन्टफोराव जाय साबसिन क्लाब जागोन बिथांमोननो 5 लाख रां अनसुंथाइ होनाय जागोन होननानैबो फोरमायथिदों प्रमद बर'आ रायजोआव अखा मोफ्लामनाय आरो सारअन्थाइ गावनाया थांनाय साननैसोनिफ्राय जादों फिन मैयानि सानाव सारअन्थाइ गावनायजों रायजोआव 5 सुबुङा थैनो गोनां जादों दासान्दि जों खोनानो मोनबोदों सारअन्थाइ गावोब्लानो जिब जुनार आरो मानसिनि जिउ खहा जानाय एसे अखा हायोब्लानो गिथावना सारअन्थाइ गावनायखौ जों नुनो मोनबोदों बेनिखायनो सारअन्थाइ गावनाय समाव जाहाथे न'निफ्राय बायजोआव ओंखारा जेरै आबाद फोथारफोराव थाङा मटर साइकेल सालाया खोरखि जिङाव थाया आरो हानि न'फोराव थाया नङाब्ला बबे समाव सारअन्थाइया नोंथांनि देहायाव गावगोन बेखौ थट मोनस्लाबनाय नङा मैयानि सानावबो सारअन्थाइ गावनायजों रायजोआव 5नि जिउ खहा जादों आरो 4नि गोबाङा जोखोम जानायखौ खौरां मोननाय जादों 5नि मादाव डिपुआव सासे मुङा बिपिन लिंद तेजपुराव 2 मन्ट मुन्डा आरो धीरेन मुन्डा बक'नि गारजाननि सालबारियाव सासे मुङा गबिन्द लामा आरो गुबुन सासे आसामनि अनगायैबो बावैसो सान सिगांबो सारअन्थाइ गावनायजों बिहाराव 18नि जिउ खहा जादोंमोन बेनिखायनो अखा हानाय समाव सारअन्थाइ गावोब्ला सांग्रां जानानै थानाया गाहाम आरो बोथोर बिगियाना फोसावनाय बायदिब्ला 24 जुलाइसिम रायजोनि दाब दाब जायगाफोराव अखा सारअन्थाइ आरो खोरोमनाय बायदिफोरा जागोन जोंनि बड'लेण्ड जोंनि बर'फ्रा आन्दलन खालामनानै मोननाय आरो गोबां बर'फोरनि मुंख्लंनि थैजों मोननो हानाय जोंनि बड'लेण्ड इउनिभार्सिटिखौ सासे दायनिगिरि एरेस्ट जाखानाया सामलायगासिनो दं नाथाय बे दायनिगिरिखौ बिबाननिफ्राय बोख्लायनो थाखाय गोलाव समनिफ्रायनो गोबां दाबि खालामबोदोंब्लाबो जोंनि इउनिभार्सिटिनिफ्रायनो सासे दायनिगिरिखौ जों बिबाननिफ्राय बोख्लायनो हायाखै सोरनि गोहो मोननानै आरो सोरनि अननायाव बड'लेण्ड इउनिभार्सिटिखौ सालायगासिनो दङ बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइस्राम लादु सिंआ
गोबां धरना होनायनि उनावबो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइस्राम लाड्डु सिंहखौ बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय होखाराखै, जायनि थाखाय 1 सप्ताहनि समाय होदों दुलाराय बर' फरायसा आफादा। नङाब्ला बड'लेण्ड इउनिभार्सिटियावनो थफ्ला थफ्लि लानानै न' खानानै जोबनो गैयै धरना होनाय हाबाफारि लागोन होननानै हुमखि होदों दिपेन बर' बिथाङा। लोगोसे दिपेन बर' बिथाङा फोरमायथिबावदों दि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलरनि हेंथा राहा लानो थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि आरो सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रिनिसिमबो बुंथिनाय जादों आरो आसाम सोरखार आरो गभर्नरनिसिम गोसोखां बिलाइ गथायनाय जाबाय होननानैबो फोरमायथिदों। आरो जायनाखि जोंहानो काउन्सिल सोरखार दङ, इउनिभार्सिटियाबो जोंनि ओनसोलाव दङ, बेनिखायनो बिटिसि सोरखाराबो गार्जेन अदेबानि नखरनि गाहायनि बिफाव लानानै जाहाथे गभर्नर आरो गिबि मन्थ्रिजों सावरायनानै बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलरनि हेंथा राहा लानो थाखाय दाबि दैखाङो, बेनि थाखायबो बुंथियो दुलाराय बर' फरायसा आफादा। बिथां दिपेन बर'आ फोरमायथिबावदों दि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलरा दि दायनिगिरि बेयो फोरमान जाखानाय। बिथाङा आयेन बेरेखायै प्रफेसर निक्सन सिंहखौ फाइनान्स अफिसार महरै थिसनदों। डक्टर नीलकमल सिंह, जाय सेक्सुवेल हेरेसमेन्टनि थाखाय सासपेन्ड जाखानाय, बिथांनो फुल सेलारि होदों आरो सासे PhD स्कलारखौ एन्ट्रेन्स लायालासे एडमिसन होदों। बेनि अनगायैबो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि मार्केट सेट, कालभार, ड्रेन बायदि बायदियाव गोबां जाख्ल'दों, गुबुन गुबुन फान्डनि रांखौ गोरोन्थियै बाहायनानै जाख्ल'दों होननानै दिपेन बर' बिथाङा फोरमायथिदों। भारतनि संबिजितनि 8थि फारियाव जायगा मोननाय रावफोराव थाखो 11सिम सोलोंथाइ होनो थाखाय CBSEआ सार्कुलार फोसावदों। CBSEनि सिङाव थानाय फरायसालिफोराव थाखो 12सिम 8थि फारियाव थानाय रावफोराव फोरोंथाइ होनो थाखाय सार्कुलार फोसावदों। सार्कुलारनि बायदिब्ला थाखानाय बिजों जेरै इंराजि आरो हिन्दीफोरनि अनगायैबो 8थि फारियाव जायगा मोननाय रावफोरखौ अपसनेल मिडियाम होनो थाखाय फसंथानफोरखौ बिथोन हरदों। फोरमायथिबावदों दि 2020 मायथाइनि निउ इडुकेसन पलिसिनि बायदिब्ला गोबां रावाव फोरोंथाइ होनाय जेरै बिमानि राव, ओनसोलनि राव बेफोराव फोरोंथाइ होनायखौ गोसो होदों। गिबियाव थाखो 5सिम, बेनि उनाव थाखो 8सिम आरो बेबायदिनो गोजौ थाखोसिम। बेनि थाखाय गभर्नमेन्ट अफ इन्डियानि मिनिस्ट्रि अफ इडुकेसना 8थि फारियाव थानाय मोन 22 रावनि गोदानै टेक्सट बुक साफायनो थाखायबो NCERTनो बोसोन हरदों। बिटिसि सोरखारा गावसुंथा आफादफोरनो अदेबानि सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 रां अनसुंथाइ होनायनि फारिलाइयाव मुं थालांनायखौ लानानै गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय लावख्रिगुरि गामिनि माखासे सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरा खुद्रिदों। फोरमायथिनो गोनांदि लावख्रिगुरि गामिनि मोनबा सेल्फ हेल्प ग्रुपनि मादाव मोनसेबो सेल्फ हेल्प ग्रुपनि मुंखौ हरैखौ लानानै खौरां बिजोंनि गेजेरजों खुद्रिदोंमोन आरो मजाति प्राइमारि UPPL दोलोनि नेहाथारि रहेस्वर बसुमतारिया मुंखौ हराखै होननानै अजद होफैदोंमोन। गुबुन फारसेथिं आइजोफोर होनाय अजदआ नंखाय होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों बुंफैफिनदोंमोन मजाति प्राइमारि UPPL दोलोनि नेहाथारि रहेस्वर बसुमतारि बिथाङा। नाथाय रहेस्वर बसुमतारिया सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोर होननाय अजदआ नंखाय होननानै बुंनायखौ खुद्रिदों आइजोफोरा। फिन बिथांमोना खौरां बिजोंनि गेजेरजों रहेस्वर बसुमतारिनि हेंथा अजद होफैदों। आइजोफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला बिटिसि सोरखारा सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 रां होनो नागिरनायखौ लानानै चेयारमेननाव खौरां लाहैदोंमोन आरो चेयारमेना बेनि थाखाय प्राइमारिनि नेहाथारि आरो आफादगिरिनो मिथिहोनाय जाबाय होननानै मिथिहोहरदोंमोन। बे लेखायै आइजोफोरा रहेस्वर बसुमतारिनाव थांदोंमोन, नाथाय रहेस्वर बसुमतारिया बुंथिहरदोंमोन दि गामिनि मानसिफोरखौ दुखु मोनदों, बेनिखायनो गामिनि मानसिफोरनो बेनि सोमोन्दै मिथिहोआखै आरो उननि समावबो मिथिहोनाय नङा। नाथाय गामिनि मानसिफोरनो मिथिहोआब्ला समाजनि खामानि मावनो मानो आवगायदों होननानै खुद्रिदों आइजोफोरा। लोगोसे गामिनि गोग्लैसोनाय रायजो राजा, बिमा बिफा, बिदा बिनानाव, फंबायफोरखौ सासे दैदेनगिरि जानानै नायसनाब्ला आरो जेबो राहा होआब्ला बेबायदि दैदेनगिरिखौ मानो नांगौ होननानै बुंथिदों आरो बिटिआर सोरखारा सानसे नङाबा साननैनि गेजेरावनो जाहाथे रहेस्वर बसुमतारिखौ बिबाननिफ्राय बोख्लायो बेनि थाखायबो दाबि दैखांदों आइजोफोरा। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।